आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं दानि आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत हादरनि 100 जननि गोहोगोरा दैदेनगिरिफोरनि गेजेराव 30 नम्बरनि जायगायाव मोननो हादों। मख'जाथावदि आथिखालाव सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन दैदेनगिरि हिसाबै बिथां मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौनो मिथिनाय जायो होनना रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं 31थि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट जिमनास्टिक चेम्पियनशिप गेलेमुआ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बगेश्वरी फुकानानि इनडोर स्टेडियामाव मैया बिस्थिबारनिफ्राय जागायबाय। बे बादायलायनायाव आसामनिफ्रायबो 12था जिल्लाफोरनिफ्राय गासै 200 जन बादायगिरिफोरा बाहागो लागासिनो दं होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दं मैया आसामाव रायजो सभानि मोननै मासिखौ लानानै बिसायख'थि गेलेदोंमोन। बे बिसायख'थियाव इउपिपिएल हानजानि रोंगोरा नार्जारी आरो बिजेपि दोलोनि बिजाथि पबित्र मार्गिरिदा बिथां सानैबो रायजो सभा बिसायख'थियाव एमपि महरै देरहासार जानो हाबाय। मुलुगनां बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारमोननिसिम साबायखर जासिहरनाय जाबाय। ब्रैथियाव दं मैया बिटिआर ओनसोलजों लोगोसे सा सानजा रायजोनि गं 9 जिल्लानि बर्डार ओनसोलनिफ्राय मिरु सोरखारा आर्मस फर्स स्पेसियेल पावार एक्ट सुंद'यै AFSPA खौ बोखारनाय जाबाय। बाथियाव दं इउक्रेन हादोराव थाबथाना थानाय गासै 22,500 भारतारि सुबुंफोरा फेब्रुवारि दाननिफ्राय फैनानै माखासे साननि सिगां सफैजोबनो हादोंमोन। नाथाय आरोबाव 40-50 सुबुंफोरा दंबावो होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। साननो गोनां बाथ्रा आरो गोमोथाव बाथ्रानि थाबोबावनाय बिथांमोनहा गावनि भारत हादोराव फैफिननो गोसो गैयैखौ फोरमायदों। खमसिन सुबुंफोराल' गोसो दं होनना रादाबाव फोरमायदों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दाखिनि रादाबा बेल'मोन। गाबोननि फुंबिलिनि भिडिअआव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।